उन्दै थांनाय मानाय बिराद खस्थ' जासिगोन माने प्राइभेट स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। चिराङाव फिन सिखाव खावनाय जाथाय। सिखावा गंनै गारिखौ खावसे खावनानै गारि बिगोमानि न'खौ खाथेनानै गालांदों। सुबुध चन्द्र ब्रह्मनि न'निफ्राय सिनाय मोनै सिखावफोरा खेबसेनो गंनै बाइक आरो स्कुटिखौ खावनानै लाङो। AS26D8977 नाम्बारनि स्कुटि आरो AS26A9912 नाम्बारनि ग्लेमार बाइकखौ खावनानै लांदों। बे जाथाया नुजाथिदों चिरांनि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मयदम दाखिनगाव गामियाव। हरनि 1 रिंगासो समाव उन्दुजोबनाय खाबुखौ लानानै सुबुध चन्द्र ब्रह्मनि न'आव लाखिनानै दोननाय स्कुटि आरो ग्लेमार बाइकखौ खावनानै लांनाय जाथाया दासान्दि ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। सोरबाफोर सुबुङा गोमानाय स्कुटि आरो बाइकखौ नुसनबायोब्ला थाबैनो नैबे मबाइल नम्बर 7002814440 एबा 7002229394 नाम्बाराव खौरां हरनो दुखुथिया नखरा गुरैयै खावलायहरदों। हरनि समाव जादों आं बेखौ माने जेला हासिन ओंखारो 3:15 बे समाव माने दरखौ नारोबा दरा खाथेनायमोन। दा बेखौ नारबाय गेवा बेनिफ्राय खुख्रि लाना हास'बाय बायहेरायाव ओंखारबाय होनब्लासो नुबाय आरोखि गारिया गंनैबो गैया। दा पुलिस प्रशासना एफआइआर होबाय नामा? बेखौथ' एफआइआर होनाय जाबाय। पुलिस प्रशासननिफ्राय नोंथांनि न'आव नायफैदों। गारिया मा गाबनिमोन? गारिया ग्लेमाराथ' ब्लु एन्ड स्काइ कालारनिमोन। बेनिफ्राय स्कुटिया गोजा ओमफ्राय गोसोम। गारिया बोसोरसे एसे बारबायमोन। औ 2 मास बा 1 मास बारा जाबायमोन आरोखि बोसोरसेनि। ग्लेमारा ओमफ्राय 3 बोसोरसो जाबायमोन। बे जाथायजों नोंथाङा सोरखौबाफोर सन्देह खालामदोंमोन? बाहायथ' सन्देहथ' बिदि खालामथावथाव नुवाखै। पुलिस प्रशासनखौ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदि साजा होनो थाखाय मा आह्वान जनायो? दा प्रशासनाथ' बेखौ गोख्रों एक्सन लायोबा मोजां। दिनै आं बे गारि गैयैयाव आं बिराद खस्थ' मोनसिगोन आरो आंनि हिन्जावाबो उन्दै थांनाय मानाय बिराद खस्थ' जासिगोन माने प्राइभेट स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। साबेसे गथ' गथाय दं नोंहा? गथ'आ 2 दङ। सासे बिजनियाव हस्टेलाव थायो। नोंथाङा मा मावो? आंथ' दा ओरैनो खेथि खालामो आरो ओरैनो थिनालियाव माने समाजनि मानसिफोरजों एसे खामानि मावफायो। बेथ' आनफर्चुनेट जादों। माने जों गामियाव बेबायदि घटना मालाबाबो जायाखै आरो बुंनांगोन डाउटबो गैयामोन। दा फार्स्ट टाइम जों गामियाव बेनो जादों। बे हिसाबै आं दुखु फोरमायदों। बे न'खरा खोब माने कर्मि न'खर, साख्रियाल गैया, बिसियाबो साख्रियाल गैया, फिसायाबो साख्रियाल गैया। बिदि खेथि मावनानै अमा दाउ फिसिनानै गंसे गारि ग्लेमारखौ बायग्रोदोंमोन। बिनि बोसोरथामसो उनाव थांलाय फैलाय बिसिखौ गथ' फोरोंनो थाखाय गंसे बायनानै होदों। दा बे खुनुरुखुम बायनाय गंनैबो गारिखौ हरसेयाव दिनै खावनानै लांदों। बे एकदमबारे आननेसेसारि आरो जाथावथारै। दा आं खावलायनो सानदों बे निउस बुब्लिनि गेजेरजों आरो रुनिकाटा थाना जाहा दङ बेवहाय एफआइआर होनाय जाबाय आरो पुलिस बिफानाबो बिनि सायाव गोख्रै नायबिजिरनांगौ आरो मोनोब्ला आयेन बायदियै सास्ति होनांगौ। बे गेजेरजों बिथांनि गारिखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोनसिम खौरां हरनो आरो प्रशासननो खौरां होनो रायजो राजाफोरखौ मा खावलायो? बेनो माने खुब दुखुनांथाव बियो। माने आं खावलायगोन बे न'खरा जाहाथे बोरैबाफोर सोरबा बे गारिखौ मोननानै जुदि जोंनो खौरां हरोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो आं बयखौबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे न'खराव जि जाथाय जादों बेबायदि जाहाथे दाजाथों आरो बे गारिखौ सोरबाफोर मोनोबा
नैबे न'खराव खौरांनि गेजेरजों मिथिहरो आं बेखौनो खावलायहरदों ओनसोलनि जानानै। गुबै जाथाया माबोरै जामारदों होननानै बेसे समाव जादोंना नोंथाङा माबोरै मिथिदों? बे जाथायखौ जेब्ला बियो आंनिनो बिदा फंबाय जायो दा आंनो मबाइल हरदों बियो 3:30 होमब्ला आङो नायबाय मबाइला बोरै बेना बेबायदि 3:30 बोरै फैखो माबा मोनसे घटना जानो हागौ होननानै हमबाय। जेब्ला मबाइल हमो दुखुनांथाव हिसाबै खिन्थाहरबाय आंनि गारिया गंनैबो खावबाय होननानै। बोरै जाथ'खो बियो होननानै लोगो लोगो आं फैदों मोनायावनो फैनानै नायबाय कन्डिसना बे दरजानि खाथिजों सक बेरा होनाय औवा दंमोन बेखौ गुना खाथेनायखौ गुनाखौ हास'नानै बेजों खावनानै लांदों। आरो मोनसे जोङो बिराद दुखुनांथाव जों साननांगोन दा डेन्जार होननानै जों बुंनांगोन बिसोरनि जे उन्दुग्रा न'खौ उल्थायै प्लास्टिक दिरुंजों खानानै गालांदों। बियो डेन्जार आरो बेफोरबायदि सिखावखौ मोनोब्ला एजि हिसाबै हगारजाया आं बेखौनो खावलायदों। आरो जोङो बेखौ खेल खालामगोन जेरावखि थाङा जेरावखि ओरै खाथि खाला रायजोफोरनो जों बेखौनो इनफरमेसन होनो सानदों नोंथांमोनहा रायजोफ्रा जोंनाव हेफाजाब होनांगौ जाहाथे मोनोब्ला गारिखौ बे न'खराव गथायफिनो। बेखिनि आंनिफ्राय। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।